गोथार जिसु ख्रिस्टनि आचाइमा साल ओ सालनो रगै निनि थानि तामो कौरव कचारमुं तंनाय दिनै हिंखाय जों सदर नर्थ बेप्टिस्ट एसोसिएशननि खाकतर बेप्टिस्ट चार्च जों हास्ते हायुंनि जत बर रंनो हामजागमा नाकारमा जों बिलायो आबनि लगे लगे जत बर रंनो न हायुंनि बर रंनो हास्तेनि बर रंनो हामजागमानि बिसिंति क्लाय तंग कचां तंगना बगै जों गयहरो जों जब ताबुक जतन खाकतर बेप्टिस्ट चार्च निगै जों माइमि सं तंलायो आबनि बिसिंगो जों तुमा ख्रिस्टान तुमा नन ख्रिस्टान तुमा एलेमांनो मानिनाय तुमा मानिया जत बर रंनो न जे मानसाखिनि नक आरिनि बर रंनो जों माइसानान बागै कबकजाक आवन बागै ताइसा निचिमि एकता निचिमिकै जों सानान चेंनाय जिनि आरो जे पास्टर रकक साने रक सावै तंगो आवन बागै जों साखलायनान मुसुंगो जिसु ख्रिस्ट इ हायुंगो फाइमानि इ संसार फाइमानंखा बरक रकना हामजागनानि पुसुबजाक बासेजाक हांसाजाक बरक बाय सेलेंजाक बर रकनो खसानानि दे फाइमानि ठीक अमति हाय खलायनो इ त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा साद्द फारक बेलाय बुइबै सातकजाक बेलाय उक्लगो क्लायजाक बेलायना हांसाजाक इ जरावो हायुंनि बरक रक तंथकमानि हाहाय हायुंनि बर रक खाकसांमा मानमानि हाहाय जोंबो अमति खलायनो जत बाय गदालै तंना हिने जों थानसांजाक आवन बागैनो जिनरो जत माइमि संनानि बागै फाइजाक जत माइमि संलायजाक जत नन खापांनि हामजागमा रिवै जिनि खाकतर बेप्टिस्ट चार्चनि जों हामजागमा याफारो हायुं बाय हास्तेव हामबाय तै किसा सालनि यागुलोबो फाइ तंगो बिसि कताल के ओ साललो तो गोबांमा बर रनो तंथक लायनाय पिकनिक रक थांलायनाय के आबनो निनि बिसिंतै काहाम करं खायै पिकनिक रक चालायथों तंथक लायथों जिनि दफानि त्रिं बिसि कताल तो पाइखा जिनि 22 तारिख डिसेम्बर हाइफानो इंरेजिनि बिसि कताल फाइ तंगो 1 तारिख जानुवारि फाइ तंगो ओ आबनि बिसिंति फानो ताबुक हास्तेनि बर रकनो हायुंनि बर रकनो संसार जों जे जागा सगैया ओ त्रिपुरा राज्यनि चिनि खसजाक बासेजाक बरक फानो जों बरक बाय गदालनानि बागै काइतनि बिसिंति हिलकै जों आगब तंगो काइतनि नजर हंकाय एलमबांनि नजर कतर चिकन कुरि जतन समान आउन बागैनो हायुं बाय गदालै तंना बागै जोंबो काफ्रा लायजाक जोंबो हायुंनि बर रक बाय थानजाक लाय तंनानि बागै जों बोखा संलायजाक हामबाय।